भुल बुजा-बुजि जालायनानै राग जोंफ्रुलायनाय जादों। बे जिनिसखौ जोङो सावफ्लांनाय जादों। दा बे सावफ्लांनायाव जोङो दा साननो हाबाय माने जोंहा गेदेर गोरोन्थि जाबाय। रबिराम ब्रह्म मुर्दाबाद मुर्दाबाद, प्रमद बर' मुर्दाबाद मुर्दाबाद स्ल'गान होयै होयै UPPLनि मावथि वार्कार्सफोरानो UPPLनि फ्लेगजों लोगोसे चेयार टेबोल सावनायखौ बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनखादों जानांगौ। तो बे जाथाया जादों वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 9 नं देबोरगाव समस्तियाव। जाथायनि मेन रिजनानो जादों 9 नं देबोरगाव समस्तियाव फैगौ BTC इलेक्शननि थाखाय UPPLनि बिजाथि महरै रबिराम ब्रह्मनो फाइनाल टिकेटखौ होबाय। नाथाय मावथि वार्कार्सफोरा रबिराम ब्रह्मनि सायाव गोजोननाय गैया, खुद्रिसारदों। तो बे जाथायनि सायावनो वेस्ट मालिगाव प्राइमारिनिफ्राय निमाहा बिफैदों। नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। रायजो राजाफोरनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय मान बावनाय आङो जासिग्रोनाय थाबाय। गोजोन्थों। तो आङो दिनै प्रेस मिट होनो सानदों जे थांनाय 21 तारिख हरनि समाव जोंनि प्राइमारियाव माने माखासे भुल बुजा-बुजि जालायनानै राग जोंफ्रुलायनाय जादों आरो राग जोंफ्रुलायनानै बेबादिनो जोंनि UPPL दोलोनि जे गोथार फ्लेग बे जिनिसखौ जोङो सावफ्लांनाय जादों। दा बे सावफ्लांनायाव जोङो दा साननो हाबाय माने जोंहा गेदेर गोरोन्थि जाबाय। बेनिखायनो बे गोरोन्थिनि थाखाय आङो क्षमा बिनो सानदों जे गोजौ महलाव जोंहा UPPL दोलोनिफ्राय BTRनिफ्राय मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सार आरो बिनि गाहायाव जेसेबां मावथि फारियाफोर दङ जोंहा जोंनि UPPLखौ माने दाखांबोनायनिफ्राय लानानै मावथि फारिया साफ्रोमबोनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम जोङो गोरोन्थि जाबाय हिसाबै जोङो क्षमा बिदों। जाहाथे नोंथांमोनहा क्षमा होयो आरो उन फिरियाव जोङो सिगां जेरैबायदि जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिखौ जोङो एखेबारे गोबां सेस्था खालामनायनि गेजेरजों जोङो दाखांबोदों आरो रायजो राजाफोरखौ भट होबोदों। फैगौ जोंहा मानगोनां रबिराम ब्रह्म सारनि केन्डिडेट हिसाबै गसंनानै फैनाय जि भट बहायबो जोङो बिथांखौनो जै जै मै मै खालामनो थाखाय जोङो प्रस्तुतआव दं, रेडियाव दं, थामथिमाव दङ। जोङो हागौमानि सेस्था खालामनानै मावलांगोन आरो रायजो राजाफोरखौ खौसे खालामनानै सारखौनो जोङो देरहाहोगोन आरो सारखौ जोङो बावैसो उनावनो जोङो मान बावनायजों लोगोसे सारखौ जोङो खावलायनानै लाबोनानै जोङो जोंनि प्राइमारियाव जोङो सारजोंबो माने आखाइ हमलायनानै बेबादिनो क्षमा बिगोन। आं बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि प्रेस मिट होनायखौ एसेयावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों। दिनै 23 आगस्ट 2025 बेलासि समाव जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारिनि मावख'आव जोङो प्रेस मिट लानो थाखाय जोङो ज' जिरायनाय जादों आरो बे प्रेस मिट लानायाव जोंनि प्राइमारिनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट दङ आरो लोगोसे जोंनि प्राइमारिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि गोबां मावथिफोर दङ। दा जोङो प्रेस मिट खालायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे थांनाय 21 तारिख आगस्टआव जोंनि UPPL राजनिति हान्जानि जे फार्स्ट लिस्ट केन्डिडेट बिनि मुं फारिलाइखौ 21 तारिख आगस्ट खालि फोसावनाय जादोंमोन आरो बे फोसावनायाव जोंनि 9 नं बनरगाव कनस्टिटुएन्सियाबो फार्स्ट लिस्टआव ओंखारनाय जादोंमोन। दा बे लिस्ट ओंखारनायनि एसे उनावहाय 9 नं बनरगाव कनस्टिटुएन्सिनि सिङाव थानाय वेस्ट मालिगाव प्राइमारियाव मोनसे हरखाबै इमसनेलि
जानानै जोंनि इउपिपिएलनि फ्लेगखौ आनफर्चुनेटलि जोंनि इउपिपिएल वेस्ट मालिगाव प्राइमारिनि गासै मावथिफारियाफ्रा हताश जानानै गोसोआव जि जिनिसखौ सानफेरामोन बेखौ सानफ्लांनानै जोङो सावफ्लांनाय जादोंमोन आरो बे सावफ्लांनायखौनो दिनै जोङो मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारनिसिम गोसो गुरैयै आङो प्राइमारिनि गाहाय नेहाथारि जानानै निमाहा बिनो सानदों दे मानगोनां जोंनि चिफ सार आरो राजु सार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि मानगोनां लरेन्स सार आरो लोगोसे जोंनि बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि फोसावजानाय मानगोनां केन्डिडेट रबिराम सार लोगोसे बनरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोननिसिम जोंनि बे गोरोन्थि मावफ्लांनाय दायनि सायावहाय जोंनि प्राइमारिनि गासै मावथिफारियाखौ जाहाथे निमाहा होयो आङो बेखौ प्राइमारिनि जानानै आङो खावलायहरनाय जाहैबाय। दा जोंनि जेनाखि प्राइमारिया बे हाबायाव मावफ्लांनायनि थाखाय जोंनि प्राइमारिनि गासै कर्मकर्ताफोरखौ निमाहा होयो आरो लोगोसे जोङो फैबाय थानाय समाव जोङो मानगोनां रबिराम सारखौ जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि गासै दैदेनगिरिया जे जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो गोरोबथाखाबायदि जोङो जेरैखि जाया जोङो जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव 3 बुथ दङ बे 3 बुथनि गासै साधारन भटारफोरखौ जोङो खौसेयै जोङो गोरोबलायनानै खामानि मावनानै जोंनि वेस्ट मालिगावनि 3 बुथआव जोङो मोजाङै जोङो देरहाहोनायनि खामानिखौ जोङो मावनाय जागोन। गोजोन्थों। लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। बाय।